बे साब्रैनि जाजमेन्ट दा बे एसेबां गिदिर फासि अर्डार मोनलायनाय बे केसानो जुदि डिसमिस जायोब्ला निस्सय बिथांमोननि केसा डिसमिस जानो बारा गोबाव सम नांनाय नङा। आंनि असे फंबाय बि बुहुम आफादाव बिरखां बसुमतारी अजय बसुमतारी बे आंनि फंबाया दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैनानै गावनि आंगो गामियाव दिनै गावनि न'खरनि गावनि गामिनि बा समाजजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय दिनै मोजां खाबु मोनफिनबाय। दा बे आंनि फंबाया 2015नि जानुवारि दानाव फार्स्ट एरेस्ट जादोंमोन। दा बेवहाय 2018आव साब्रै बिसोरखौ NIA कर्टआव सानमारि NIA कर्टआव मोनसे बार्डिक्ट होदोंमोन। बे बार्डिक्टआव सानैखौ फासि अर्डार आरो सानैखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा बेखौ फोसावना होदोंमोन NIA कर्टआव। दा बे NIA कर्टनि बे रायखौ लानानै जोङो न'खरफोरा बा फेमिलिफ्रा जोङो गुवाहाटी हाइकर्टआव जोङो आपिल खालामदों। दा बे आपिल खालामनायनि उनाव गोबाव सम हियारिं जायाखैमोन, द्रप थादोंमोन। दा बियो नै थांनाय नभेम्बर दाननि 25 तारिखनिफ्राय हियारिंआ जानानै डिसेम्बरनि 8 तारिखआव जोबदों। दा बे हियारिं जोबनायनि नैबे 1.5 माससोनि उनाव नै डिसेम्बरनि 30 तारिखआव मोनसे हाइकर्टआ गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे जाजमेन्ट होबाय जे बे साब्रैनि केस जेनोखि केस बियो NIA कर्टआव जि रं मोनसे जाजमेन्ट होदोंमोन बियो दिनै बे 30 तारिखआव हाइकर्टआ बेखौ रं मोनसे जाजमेन्ट होननानै मोनसे गोदान मोनसे राय होबाय हाइकर्टआ। बेवहाय बे केसा टटेलि दिनै एक्विटेड जाबाय। दा बेवहाय साब्रैबो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव ओंखारनायनि मोनसे लामाखौ मोननो हादों। दा जोंहा गोदान BTCआव गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारी सारा जोंना चिफ सारा जेरैबायदि नांगौ रोखोमै फारफ्रोम दिगै मदद होनानै दिनै नैबे मोनसे गोथार गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे राय होनायाव बेवहाय दिनै जोङो जोबोद गोजोननाय दङ। न'खर हिसाबै गोजोननाय दङ आरो कमिटि हिसाबैबो गोजोननाय दङ। अलरेडि जोङो BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सारजों जोङो एप्रच खालामखांखाबाय। दा बेहाय बिथाङाबो जोंनो एसुरेन्स होदों। निस्सय जोंहा फोथायनाय दं, हाग्रामा महिलारी सारनि सायाव जोंहा फोथायनाय दं। दा बिथांमोननि केसखौबो निस्सय फोजोबनायाव बिथाङा जोंखौ निस्सय मदद होगोन। आरो दिनै आं बे खोथाखौनो बुंगोन, गुवाहाटी हाइकर्टआव जे डिसेम्बरनि 30 तारिखआव मोनसे जाजमेन्ट होबाय बे साब्रैनि जाजमेन्ट। दा बे एसेबां गिदिर फासि अर्डार मोनलायनाय बे केसानो जुदि डिसमिस जायोब्ला नैबे जाय जोहोलाव बिथांमोनहा 50 जननि बारा बेलाव दा दङ, निस्सय बिथांमोननि केसा डिसमिस जानो बारा गोबाव सम नांनाय नङा। नोंथांमोननि मोनदांनायाव साननायावहाय नोंथांमोना मा सानो? सिगांनि गभर्नमेन्टआदि नोंथांमोनखौ हेफाजाब होआखिसै, दानि गभर्नमेन्टआ हथारै नोंथांमोनखौ हेफाजाब खालामबाय आरो साक्सेस खालामबाय। बेनि आन्दोआव माबा मोनसे पलिटिकेल षड़यन्त्र बा माबा मोनसे बेबायदि दं होनना नोंथांमोना सानो नामा? दा बे पलिटिकेल सिङाव मा साननानै जोंखौ बेबायदि खालामबोदों आं बेखौ बुंनोबो थांला। सम जायोब्ला निस्सय जों बुंनांनोबो हागौ माखासे खोथाफोरखौ। बबे समाव जोंखौ नासयबोदों, बबे समाव सोर दैदेनगिरिया थांनाय समाव थांनाय 5 बोसोराव जोंखौ मा बुंबोदों, माबायदि आखु दिन्थिदों बेखौ जों दङ। बेखौ जों सम जायोब्ला निस्सय जों बुंनांनोबो हागौ। NDFBनि गायसनगिरि आफादगिरि गिबि आफादगिरि जोंहा DR नाब्ला सार, रन्जन दैमारी सार, बिथाङाबो दिनैसिम बिथांजों लोगोसे 6 जन
दिनैसिम जोबथेसालियावनो दङ बिथांमोना CBI केसजों नांजानाय दा बेवहाय बिथांमोननि केसा सुप्रिम कर्टआव दङ दिल्ली सुप्रिम कर्टआव दा थांनाय जानुवारिनि 28 तारिखआव हियारिं जानो गोनांमोन जों बयबो मिडियाफ्रावबो जों नुदोंमोन आरो बेहाय आं मिथिनायाव हियारिंआ बिथांनि सिरियाला एसे उनाव दङ दा बे बिथांमोननि जेनोखि हियारिं जानो गोनां बिनि सिगांनि हियारिं जायै जानानै जेब्लानाखि बिथांमोननि केसा CBI केसनि जेनोखि हियारिं जानो गोनांमोन बेनि सिगांनो हियारिंआ अफ जादों दा बेवहाय ओइदिनखालि हियारिंआ जायाखिसै आरो नेक्स्ट डेट हयथ' बे सप्तानि गेजेरावनो हियारिं डेटआ जाफिनगोन आरो एबार खाथां बिथांमोननि हियारिंआ एबार जागोन मानोना एबार गिबि सिरियालावनो गाखोनानै दङ आरो बेवहाय आं बेखौनो खावलायगोन जोंहा जेनोखि दानि BTC गभर्नमेन्टनि सालायगिरिफोर बा चिफ सार जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो बिथांमोननि केसखौ निस्सय नोजोर होगोन नायगोन मदद होगोन आं बेखौ प्रिजनार फेमिलि कमिटिनि जानानै आं चिफ सारखौबो आं गुरैयै आङो खावलायनाय थाबाय आरो निस्सय रायजो राजाया माखासे साननि उनाव जों नाब्ला सारखौबो जोङो उदां अख्राङाव मोनगोन होननानै मिजिंथिजायो।